हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनाय थाबावलायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों गोमाबाय। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों फुजि बसुमतारी, लोगोसे सिद्धार्थ बर', मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारि, लोगोसे इलिसा बर', लिरिक्स टुनखौ होदों सोमखोर दैमारि बिथाङानो, मिउजिकखौ खालामदों डि दैमारि, कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों राजा नार्जारी, डिअपि खालामदों अनसु ब्रह्म, मेकआपखौ खालामदों सनाम ब्रह्म। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआबो बावैसो रिलिज जानानै थांबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बयबो बे गोमाबाय मुंनि आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायहैदो लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर, मानोना बे मिउजिक भिडिअआव बिथां सिद्धार्थ बर' आरो फुजि बसुमतारी बिथांमोना सानैजों जुलि जानायनि फावखौ खालामदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायखांबायब्ला आरो नुखांबायब्ला माबायदि जादों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। लोगोफोर, आंबो जोबोद नायनानै मोजां मोनदों। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान बर' भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।